दिनै 21 फेब्रुवारि आरो बे 21 फेब्रुवारियावनो दिनै एनडिएफबिनि जा गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जन्म जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो बिनिनो जि जन्म सान बे जन्म सानखौ नैबे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे देउलगुरि सक साखाथियाव दिनै गाजा गोमजायै फालिफुंनायखौ जोङो नैबे समाव जों सोलिबाय थानाय नुनो मोननाय जादों। दा नैबे समाव आं मिथिनो जिहेतु बेयाव बर'नि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे गागि सुबुं गेदेमा बिथांमोना नैबे समाव दङ आंजों लोगोसे आरो बिथांमोननिफ्रायनो आं नैबे समाव माखासे बाथ्रा मिथिनो नाजानाय जिहेतु दिनै एनडिएफबिनि जा गायसनगिरि आफादगिरि बिथां डियार नाब्ला रन्जन दैमारिनि दिनै 64थि जोनोम सान आरो बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरसिंगा देउलगुरि जा सक बेयावनो दिनै बे बिथांनि जन्म सानखौ हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नैबे समाव आंजों दङ जिहेतु बिटिसिनि मोनसे समनि बारग' जे मावफुं सोद्रोमा बिथां बनजार दैमारि आरो बे बनजार दैमारिनिफ्राय आं नैबे समाव मोनसे बाथ्रा मिथिनो नाजानाय जिहेतु दिनै एनडिएफबिनि जा गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि जा जन्म सान बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। दा बेनिफ्राय आं मोनसे बाथ्रा मिथियो दैमारि रंसायग्रा रन्जन दैमारिनि जा जायखौ रन्जन दैमारि बिमा बिफानि दोननाय नोंथाङाबो बाहागो लादों बे बिथांनि 64थि जोनोम सानाव 64थि जानाय हाबाफारिखौ रन्जन दैमारि बिथांनि जोनोम सानाव फैनो मोननानै गोजोननाय मोनदों बे मेलावनो आरो आं उइस खालामबाय बिथाङा जुदिव जेलाव दङ बिथांनि जिउआ गोलाव जाथों आं उइस खालामदों आरो बे बाहागो लानो मोननानै बेवहाय नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। गोबां मानसिनि थुबुरखौ नुनानै आं जोबोद गोमोदों आरो आं बांद्राय बुंनो लुबैयाखै दिनै एसएनडिपि फरामनिफ्राय जोंखौ आलासि महरै बिथांमोना लिंहरनायाव आं बिथांमोननो साबायखर जासिदों आरो दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांदों बेखौनो बुंनानै दा जों मिथिनो मोनो जितु बिथाङा दासिमहालागै जोबथेसालियाव दङ जितु बिटिआर गोजों गोरोबथा जालांबाय 24 जानुवारियाव अब्लाबो बिथाङा दिनैसिमहालागै जोबथेसालियाव दं बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? बिथांनि बे बेलायाव आङो एसे उनफ्राव कमेन्ट होसिगोन। बयनिसिमबो जों आरो बे समाव जों मिथिबावदों जिहेतु बिटिसि गभर्नमेन्ट दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट जिउ प्रमद बर'नि दैदेननाय बिथाङा एसे नाजाबाय थादों बिथांखौ उदां खालामनो थाखाय होननानै गोबां मेल मिटिङाव बिथाङा बुंथिगासिनो दङ जितु रन्जन दैमारिखौ बख'नायनि बाथ्रा। दा बिथांमोना निउसाव बुंबाय थादों नाजाबाय थादों होननानै दा नाजादों नाजायाखै बिथांमोना मोनथिजोबगोन। दा बिथांमोननि नाजानायखौ आं बेबायदि एसेबां मोनथिनो नाजाथ'वाखै नाथाय आंनिफ्राय मोनसे आर'ज बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननो नाजानाया बयबो जों हारिनि बयबो दैदेनगिरिफोरनि खामानि जानांगौ। प्रमद बर' बिथांखौबो आं खावलायगोन बिथाङा जुदि नाजामारदोंब्ला बिथाङा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौनि दायित्वआ बिथांनि दायित्व। नैबे समाव मिथिनो नाजाबावनाय जिहेतु गागि थुनलाइगिरि बिथां लिरगिरि सार बिथां नन्देस्वर दैमारिया जों जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बिथांनिफ्राय आं नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिनो जानाय जितु बिथाङाबो आंजों लोगोसे बे समाव मा बुङो जितु दिनै खोब दुखुनि बाथ्रा दिनै 64थि रन्जन दैमारिनि जा जन्म सानखौ फालिदों नाथाय बिथाङा दासिमहालागै उदां अख्राङाव फैयाखै। मा बुङो नोंथाङा? उदां अख्राङाव फैनायखौ आंनि गोसोनिफ्राय लुबैदों। बिथाङा जों रायजोआ लुगैदों निस्सय मोनसे समाव फैगोन जों आसाबादि आरो न'खरनि मानसि हिसाबै जों रायजो राजाखौ खावलायगोन बिथांनि गदायनि थाखाय उदां अख्राङाव जाहाथे फैनो हायो बेनि थाखाय बर' हारिया बयबो जाबादि खामानि मावनांगौ बेबायदि खामानि मावलांगोन आरो बिथांनि जि उद्देश्य दंमोन थांखि बे थांखिजों लोगोसे बिथांनि आदर्श गासैखौबो हारिया जाबायदि मावलांनांगौ बे मावलांनांगौ बयबो जुदि गोजौ थारिख मावलाङोब्ला निस्सय बिथांखौ जों उदां न'खराव गोख्रैनो फैगोन बिथांजों लोगोसे गोबां केडारफ्राबो दिनैनि सानाव जोबथेसालियाव दङ होननानै जों मिथिनो मोननाय बिथांमोननि उदां जानायखौ नोंथाङा मा बुङो? गोसोखौ गोजोननाय मोनदों। एनडिएफबिनि जायफोर बिथांनि सिगांनि लोगोफोर बिथांमोनखौ लोगोसे बेवहाय बिथांनि जि जोनोम सान बे जोनोम सानाव लोगो मोनदों आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादनि भलन्टियार फर्सनि बै समनि सोद्रोमाफोर एक्स भलन्टियार फर्स आरो बिनिफ्राय बिएलटिनि सोद्रोमाफोर बिथांखौ लोगोसे लोगो मोननो हाबाय। गाहायै बिथां बै समनि इएम बनजार दैमारि बिथांखौबो लोगो मोननो हाबाय आरो बेनि अनगायैबो बेवहाय ज' जानाय रायजो राजाफोर आरो लोगोसे जायफोर मुंख्लं सुबुंनि न'खर फोलेर
बर' गासै हारिनि गेजेराव बुंदोंमोन बिथांमोननि जोंखौबो सासे सोरजिगिरि सिबिनाय इसोरानो आंनि अननाय बावहरनाय थाबाय। बे हायाव हारि बायदि नंगौ बिथाङा जाहैबाय जिथु नन्देस्वर दैमारि गागि थुनलाइगिरि आरो बिथाङा जों साहित्य दद' एकाडेमि बान्था दाउफोरबायदि बे मोनगिरि सासे बुहुमनि गेदेमा सुबुं बिखानिफ्राय जोंनि बर' हारिनि गोमोरलांनो फुंखा सुबुं होननानै जों बे समाव बे बुंनांगोन आरो बिथाङाबो बिथांनि दिनैनि जा रहस्यगोनां 63थि जा बाथ्रानि सिङाव एनडिएबिनि दिनै जा गायसनगिरि गोबांथार आफादगिरि बाथ्रा डिआर नाब्लानि जन्म सान हाबाफारियाव बाहागो लादों आरो नैबाव बिथांजों लोगोसे गोबां जि रायजो राजाफोर दङ बे रायजो राजा बिथांमोनाबो दिनैनि जा नैबे 64थि जोनोम सान डिआर नाब्ला बिथांनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों नैबे समाव जों नुनो मोननाय जादों आरो थारैनो जों बुंनांगोन बेयाव बर' हारिनि जे माखासे दैदेनगिरि गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे दिनैनि जा बे हाबाफारियाव गोबां नैबे हरसिंगा हालामनि माखासे जा गेदेमा सुबुं बिथांमोनाबो दिनैनि सानाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों। नंगौ थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जिहेथु 64थि जे डिआर नाब्ला बिथांनि जा जन्म सान बे जोनोम सान फालिथाया नैबे समाव हरसिंगा नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरसिंगा देलगुरि सकआव बे समाव हाबाफारिया गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोना थारैनो नुदों जिहेतु नैबे समाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जा एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारिनि जा जन्म सान बेखौ नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरसिंगा देलगुरि सकआव बिथांमोना सानसेनि हाबाफारि लानानै बेयाव बायदि रमायना संगिना रंगिना बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना खुंफुंनायखौ जों नैबे समाव जों नुनो मोननाय जादों। नैबे समाव आं उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे सोरां बाग्लारि।